हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एसेमब्लानि चेनेलाव फिन बरायबाय। जों दिनै टेन्सनि सायाव बानायनाय 10थि खोन्दो भिडिअखौ नायगोन। बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा आंजों लोगोसे सोलोंगोन फिउचार पारफेक्ट टेन्स। जुदि नोंथाङा टेन्सनि सायाव बानायनाय आंनि भिडिअनि सिगांनि खोन्दोफोरखौ नायाखैब्ला नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसनाव आरो बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव होना दोननाय लिंकआव थांनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा अन्नानै बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै होदो। फै जों दानिया फिउचार पारफेक्ट टेन्सखौ सोलोंलांदिनि। जों दिनै फिउचार टेन्सनि फिउचार पारफेक्ट टेन्सखौ सोलोंगोन। बे टेन्सनि डिफिनिसनखौ नायलांदो। बबेबा मोनसे थाइजानि हाबा एबा खामानिखौ बबेबा मोनसे थि समाव एबा बबेबा मोनसे थि समनि सिगाङावनो जोबहैगोन एबा जाखांगोन होनना फोरमायनो थाखाय फिउचार पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो। बबेबा मोनसे थाइजानि हाबा एबा खामानिखौ बबेबा मोनसे थि समनि सिगाङावनो एबा बबेबा मोनसे थि समावनो जाखांगोन एबा जोबहैगोन होनना फोरमायनायानो फिउचार पारफेक्ट टेन्स। दानिया नैबे बाथ्राफोरखौ नायलांदो। आं गाबोन बे समाव गाहाय फोरोंगिरिखौ लोगो हमखांगोन। बिसोरो बे समाव जोलुर गेलेखांगोन। अखा हानाय सिगां आंनि आफाया न'आव मोनफैगोन। बे बाथ्राफोराव थाइजानि हाबा एबा खामानिफोरखौ बबेबा मोनसे थि समनि सिगाङावनो एबा बबेबा मोनसे थि समाव जोबहैगोन एबा जाखांगोन होनना फोरमायनाय जादों। बेनिखायनो बे बाथ्राफोरा फिउचार पारफेक्ट टेन्स। फिउचार पारफेक्ट टेन्सनि दाथाय एबा स्ट्राक्चारखौ नायलांदिनि, लोगोसे बर' रावनिफ्राय इंराजियाव सोलायनोबो सोलोंदिनि। फिउचार पारफेक्ट टेन्सनि दाथाय एबा स्ट्राक्चारा जाबाय सेथियाव साबजेक्ट, नैथियाव सेल एबा विल अक्सिलारि भार्ब आरो थामथियाव हेभ प्लास भार्ब, भार्बा जागोन पास्ट पार्टिसिपल आरो प्लास अबजेक्ट। सेथियाव साबजेक्ट, नैथियाव सेल एबा विल अक्सिलारि भार्ब, थामथियाव हेभ आरो प्लास भार्ब, भार्बा जागोन पास्ट पार्टिसिपल आरो प्लास अबजेक्ट। दानिया सेल आरो विल बे मोननै अक्सिलारि भार्बनि बाहायथिखौ जों सिगांनि फिउचार इनडिफिनिट आरो फिउचार कन्टिनिउआस टेन्सआव सोलोंबोखाबाय। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैब्ला बे भिडिअनि डिसक्रिपसनाव आरो कमेन्ट सेक्सनाव होना दोननाय लिंकआव थांनानै नायनो हागोन। फै जों दानिया मोननैसो बिदिन्थिनि गेजेरजों बर' रावनिफ्राय इंराजियाव सोलायनो सोलोंदिनि। जों गाबोन बेलासि 3 रिंगासिमाव खामानिखौ फोजोबखांगोन। बे बाथ्रायाव थाइजानि हाबा एबा खामानिखौ मोनसे थि समाव एबा मोनसे थि समनि सिगाङाव मावखांगोन एबा फोजोबखांगोन होननानै फोरमायदों। बेनिखायनो बे बाथ्राया जागोन फिउचार पारफेक्ट टेन्स। बेखौ इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव नांगौ साबजेक्ट। साबजेक्टआ जाबाय जों, इंराजियाव उइ। नैथियाव सेल एबा विल, जों बाहायगोन विल। बिनि उनाव हेभ आरो बिनि उनाव भार्ब। भार्बा जाबाय फोजोबनाय, फोजोबनायखौ होनो फिनिश। नाथाय भार्बा जानांगौ पास्ट पार्टिसिपल, बेनिखायनो फिनिश बे भार्बनि पास्ट पार्टिसिपला जाबाय फिनिश्ड। बिनि उनाव अबजेक्ट, अबजेक्टआ जाबाय खामानिखौ, इंराजियाव द वर्क। बिनि उनाव बेलासि 3 रिंगासिमाव, गाबोन बेलासि 3 रिंगासिमाव, बेखौ इंराजियाव बुंगोन by 3 PM tomorrow. So we will have finished the work by 3 PM tomorrow. फै जों गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। आं फुंनि 8 रिंगासिमाव फुंनि जामुंखौ जाखांगोन। बेवहाय जामुं जाखांनाया, फुंनि जामुं जाखांनाय हाबा एबा थाइजाया मोनसे थि समाव एबा मोनसे थि समनि सिगाङाव जोबहैगोन एबा जाखांगोन होननानै फोरमायनाय जादों। बेनिखायनो बे बाथ्राया फिउचार पारफेक्ट टेन्स। बेखौ इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव साबजेक्ट, साबजेक्टआ जाबाय आं, इंराजियाव आइ। नैथियाव सेल एबा विल अक्सिलारि भार्ब, जों बाहायगोन विल। बिनि उनाव हेभ, आइ विल हेभ। बिनि उनाव नांगौ भार्ब, भार्बआ जाहैबाय जानाय, जानायखौ इंराजियाव बुङो टेक। आरो भार्बा जानांगौ पास्ट पार्टिसिपल, स' टेकनि पास्ट पार्टिसिपला टेकेन। अबजेक्ट, अबजेक्टआ जाबाय फुंनि जामुं, इंराजियाव ब्रेकफास्ट। बिनि उनाव फुंनि 8 रिंगासिमाव, बेखौ इंराजियाव बुंगोन by 8 AM एबा by 8 o'clock in the morning, बेबायदिबो होननो हायो। स' I will have taken breakfast by 8 AM। आसा खालामो नोंथांमोनहा फिउचार पारफेक्ट टेन्सखौ बर' रावनिफ्राय इंराजियाव सोलायनो सोलोंबाय। फै जों दानिया मोननैसो बिदिन्थि इंराजियावनो गोख्रै लालांदिनि। फिउचार पारफेक्ट टेन्सनि मोननैसो बिदिन्थि लाबावदिनि। बिसोरो गाबोन बे समाव जोलुर गेलेखांगोन। बिसोरनि गेलेनाय हाबा एबा खामानिया गाबोन
बे समाव जोबहैगोन एबा जाखांगोन बेबायदि होननानै फोरमायनाय जादों। बेनिखायनो बे बाथ्राया future perfect tense। बेखौ इंराजियाव बुंगोन they will have played football by this time tomorrow। फै जोङो इंराजियावनो गोख्रैयै मोननैसो बिदिन्थि लाबावदिनि she will have reached home by now। बे दाहालागै एबा दासिमाव न' मोनहैखांबाय एबा न' मोनहैखांगोन। My father will have reached home before it rains। आंनि आफाया अखा हानाय सिगाङाव न' मोनहैखांगोन। दानिया future perfect tenseआव affirmative sentence निफ्राय negative sentence खालामनो सोलोंदिनि। affirmative sentence दानो थाखाय future perfect tense नि दाथाया जाबाय सेथियाव subject, नैथियाव shall एबा will auxiliary verb plus have plus verb आरो verb थागोन past participle नि फर्माव आरो plus object। negative sentence दानो थाखाय future perfect tense नि दाथाया जाबाय सेथियाव subject plus नैथियाव shall एबा will auxiliary verb आरो थामथि जायगायाव not plus have plus verb आरो verb थागोन past participle नि फर्माव आरो plus object। affirmative sentence निफ्राय negative sentence दानो थाखाय future perfect tenseआव shall will आरो have बिनि गेजेराव एबा थामथि जायगायाव not बहायबानो जों affirmative sentence निफ्राय negative sentence खालामनो हानाय जायो। फै जों मोननैसो बिदिन्थिनि गेजेरजों affirmative sentence निफ्राय negative sentence खालामनायखौ रोखायै बुजिना लादिनि। affirmative sentence they will have played football by this time tomorrow। बेखौ negative sentence दानो थाखाय दाथाया जाबाय they will सेथियाव subject नैथियाव auxiliary verb will बिनि उनाव will आरो have बिनि गेजेराव एबा थामथि जायगायाव not they will not आरो गुबुन सेन्टेन्सफ्रा जेरै दं ओरैनो थागोन जेरै नटनि उनाव have played football by this time tomorrow एबा बेखौ contracted form एबा सुंद'यै they won't have played football by this time tomorrow बेबायदिबो बुंनो हायो। फै जों गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि affirmative sentence my father will have reached home before it rains। आंनि आफाया अखा हानाय सिगां न'आव मोनहैखांगोन। बेखौ जों negative sentence दानांगौ। सेथियाव subject my father आरो नैथियाव auxiliary verb will बिनि उनाव will आरो have बिनि गेजेराव एबा थामथि जायगायाव सेथियाव subject my father नैथियाव will आरो थामथि जायगायाव एबा will आरो have नि गेजेराव not आरो बिनि उनाव जेरै दं ओरै जेरै have reached home before it rains। my father will not have reached home before it rains। आंनि आफाया अखा हानाय सिगां न' मोनहैखानाय नङा। बेखौ contracted form एबा सुंद'यै my father won't have reached home before it rains। आसा खालामो नोंथांमोनहा future perfect tenseआव affirmative sentence निफ्राय negative sentence खालामनो सोलोंबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों future perfect tenseखौ एसेब्लाबो सोलोंनो हाबाय। दानिया नोंथांमोननि थाखाय homework गाहायनि बाथ्राफोरखौ नेगेटिभ खालामना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। बाथ्राफ्रा जाबाय they will have played football by this time tomorrow आरो my father will have reached home before it rains। बे मोननै सेन्टेन्सखौ नोंथांमोना नेगेटिभ खालामनानै बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो।